खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय ओमफ्रायो नै पुरा थसा ससा जोमदो सोरबा सोरबा आं गांनै जोमखादों नै पुरा नै गांसे ओमफ्राय इ गांसे आरो सिङावबो सुइटार गांनै दंबावो दायो जों थांनो नागिरदों तुलतुलि बिबैमोननाव आरोना मा होनो खाना जानो लेंहरदों बिसा जोंखौ औ आगैमोनाबो दंफैयो नालाय गुवाहाटीनिफ्राय ओमफ्रायो दा जोङो थांनो नागिरदों आइबो थांगोन आंनि बोराइबो पुरा आंनि बोरायाथ' थसा जोमखालायबाय थान्दा ओइ जुफैनाय माबायदि थसा जोमदो नायनो थसा माने कम्बल आरो सासे दंबावो र' बे आयंनि फिसाला नोंथांमोनाथ' नुखादोंआनो मैयानि ब्लगावहा ओमफ्राय दा थांबाय थानोसै जोङो हरबाबो ना खैथा जाखो दा टाइमा 8:30 8 जाबाय दा हरनि 8 जाबाय आरोना दा जों बयबो जमा थांसै आरोना थ' नायलांबाय थादो नोंथांमोना ओइनो सासे एपिसोड जोंखौलायदो नै सासेबाव नै आयाबो थांगोन पुरा सब नुदो कमेन्टआव खोन्थाहर पुरा गानफबजोब्बाय आरो बयबो ओमफ्राय थांनिसै दायो नै गाहरि मुर्गी है तू मुर्गी मुर्गी itu lokal मुर्गी लोकल मुर्गी itu lokal itu गाहरि আমারটো গাহরি गाहरि দিছি মুরগি দিলে গাহরি দিলে मुर्गी है तब नु जाने देखुं ता रान्दिनि कटार फुरनाय दे पानी पाइछ ना दिना थङ ए बै ओइ बाबुमा जुदो बहाय लाबो बुदे ए साबि दे इखौ मोन ना हो लाबदो माहि फेलागर पुसु फेलागरना फेलागर बाबा दे मोनदो ना आं मोनाखै मोनाखै ओइ मैना बहनो मैना जां मोनसेबानो जागोन लाबो माया ए वासनि ए मानदारसि माखौ होनो मोनाले आं बेदरखौ सोर संनाय होनदों आं संदो बहुत ভালো হইছে দিওক একদম গুৱাহাটীৰ মনত পেলাই बादि আমি জাগা নাছনো কি र' आं जानानै खानसिगोन খাইছা পুৰা গুৱাহাটীৰ মনত পেলাই দিলে মোৰ খাই आं जाना रोंखाबो बे नानसा मानसि आं होनखादों ना गुवाहाटीनि गोजि आइ माइ बेले ककलाक देखे बाबाया जाबाय बाबा जागोन दे दै लोंग्रोनिया दे जोंनि लाबो दै लोंग्रोनो जोंनि सि लाबोदोलै फैले फै राम हालाहाय आंगो सिदेमोन ओइ आब' माखौ जाबोनाय जालाय लाखा आरो जोसा ओंखाम संदो सांगो जोसा ओंखाम जागोन दे जाखाना फैनांगौ जासे मा जाफै जांखौ नायनि इमोन थागो थागो गानदो मेजेमखौ नङा मेजेमखौ नङा उलि बेदरखौ मांखौ ना किबा मा मेजेम जालि नोंलाय मेजेम जाखानो आंना दाउना अमा इयो अमा नांथ'लांनो नांथ'ला लगायनाय नङा जोसा माइरं आइजुमा आइजुम खामा मोनबाय नोंसोरनि जेरै जोंनाबो ओरैनो मा नायबावनो दे ओके बुझना जोंना बेलेगना नोंसिना थमन लागे थादो दे आङो गथाम ओंखाम जानोसै आयु माइले मासो साबनि দিয়া খাবে আপুনি আনজানাই थाव जानोसै आबै ओंखाम नोंसोर जाग्रो आं उनाव जागोन थाव नोंस्रा मानि गन्डगल ओंखाम जागोन ना जाया दे ओंखाम जानोसै क्या बनाया है wah ओंखामा मोदोमसोगार जोसा ओंखाम हस्सा बिराद मोदोमखादो जोसा नायो ओंखामा बा मोदोमनायानो लाजाखाला गन्थङाव हाबजोबबाय नोंबो खालामोमोन खनसे ओइ ओइखौ नायनाय मोखांखौ बुखि खालामो नों मानो इमान लाजि गुमैयानो लाजियाखै थसा जोमलायना फैदो नायनाय ओमफ्राय नों मानो लाजि दे इमान गेदेर मानसि मबेयाव फैगोन बि केमेरा एकदम बिदिनो केमेरा ला इफायसो थिखा ओंखामा मोदोमजोब्बाय खिन्थु अबाव जागोन थोरसिया आधा किल' जागोन थोरसियानो ये थाइजो थाइजो जा मेगन पर जाइनो दे जा सिगां मोजां थसा दे थसा बोराय एक नम्बर यो जिथि बि बुस्थुखौ नुबा मा गोसोखाङो मिथिगौ
गामियाव जे ओइ नैयाव लोंनानै आंहा गन्थंआवनो हाबलायदो दैया इयाव दैखौ लोंनानै नै आंबो जागोन दै बेयाव मा नों अबाव जागोन आंबो बेखौ लागोन हाथु दु साइड करबा लागे लाहे दे जानोसै इलाय मा ओंख्रिया नैयो दालि आबो बिखौ नुबा मा गोसोखाङो मिथिगौ मा गोसोखाङो गामियाव जे फोथाराव लाङो बिखौ अ थिंख्लि माबा सालाङो जे लावथब थबनो सासे बा सानै मानसिनि थाखाय फोथाराव जे आगारनो थाङो बेयाव लाङो बिखौ आबै आगान थांगौ खिनो थांनायाव इमान बया बया गोसोखाङो जानाय टाइमाव बापरे आं भाबिदो मा सालांनाय खिनो थांनायावसो बाव नाय ओइ आंनोसो नांगौमोन इखौ आं इयाव लोंबा गन्थंआव हाबोलै दैया दाबो लोंदो नोंनो दैखौ इयाव लोंबा गन्थंआव हाबो आंनाव हुस्सा दहाय बे माइलाय अमा जाया इयो सोर अमा फैदों रतननो apa sih? Ini mana ada? Tentu saya salah nih yang kayak gini. Apa yang kayak gini? Tuai sampai na nuobo? Ayah boy, nengna kubur ama kubur? Isi bung nai? Mujang tar? Lai dia babu kumsi nuya? Lai dia babu kumsi nuya? Baca babu megona zenga? Korna lai? Oh deh. Ada mana toh? Gua dia paharan burung. Mai gali kerja naga. Kali ada belum? Sekolah gua suruh. Sini aku turun. Hijau tak kali. Soalnya ini jangan. Dubai. Hello? Mana? Dali ngelawan sih dali. Ayo. Nung ni mah tukang kena kado angin.